दिनै 11 नं बावखुंग्रि बिजाबाव जोङो बिटिआर सरकारनि जे अनसाय बिथांखि आसनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा बिटिआर सरकारा अनसाय बिथांखि आसनि बानायदों आरो बे अनसाय बिथांखि आसनिनि गेजेरजों जोंनि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय गासै जोङो एसटि फोरनि थाखाय 150 आरो नन एसटिनि थाखाय 60 गासै 210 जोङो बेनिफिसारिफोरनो जोङो दिनैहाय जोङो चेक राननाय हाबाफारि लादों आरो बे चेकआव जोङो 5,000 हिसाबै होनाय जादों। जोङो आसा खालामदों जोंनि बावखुंग्रि बिजाबनि सिङाव थानाय जायफोर गरिब दुखिया सोरबा दखान होयो सोरबा लेबार मावना जायो बेबायदि न'खरफोरनो जोङो बे अनसुंथाइखौ जोङो होनाय जादों आरो आसा खालामदों जे बे आसनिनि गेजेरजों जोंनि गोरिब न'खरफोरा एसेबाबो लाब जागोन। सिगाङाव नैबे बिथांखिनि गेजेरजों चेक गथायनायाव साबैसे सुबुंफोरनो नैबे चेकखौ होनाय जादों? जोङो दासिमाव जोङो खेबब्रै जोङो अनसाय बिथांखि चेक होनाय जाबाय। मोनसे समस्थियाव जोङो 200 टारगेट हिसाबै जोङो बोसोरै मोनबाय थादों आरो देग्लायहाय नन एसटि बानायनायखाय जोङो 10टा जोङो बारायनो जों मोननो हादों बा 210 देग्लाय जोङो मोनदों। गासै जोङो 800 जननि बारा जोङो गोरिब न'खरफोरनो जोङो अनसुंथाइ जोङो होनो हाबाय होननानै जोङो फोरमायनो हायो। बे चेकखौ होनायनि गेजेरजों नोंथांमोना माबायदि अनसायनाय मोन्दों रायजो राजाफोरनि? जोङो रायजो राजाफोरनि सायाव जोङो जेब्ला जोङो खामानि मावो बेहाय बिथांमोना जोङो आसनिनि गेजेरजों बा आसनिनि बाथ्राफोरखौ रायज्लायनायाव बिथांमोना मोजां पजिटिभखौनो बुंदों, मोजां मोनदों। माने गोदोहाय बेबायदि आसनि गैयामोन बा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकाराव बेबायदि आसनि गैयामोन। दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जोंनि काउन्सिलानो एक्सट्रा आलादा निजा मोनसे आसनि बानायनायनि गेजेरजों जोङो गुबुन गुबुन आसनि जों मोननो हानायाव जोङो जोबोद गोजोननाय दङ होननानै बिथांमोना गोजोननाय फोरमायो। बे हिसाबै जोङो रायजो राजाफोरा जेरैबायदि जोङो बे आसनिफोरखौ जोङो रायजो राजाफोरनो होनाय जादों बिथांमोना जथेस्थ' जोंनि फारसे जोंखौ सहाय खालामदों आरो जोंखौ मोजां मोननाय मोनसे बिथांमोना फोरमायदों। मा थाखोनि सुबुंफोरनि बेबायदि चेकखौ होनाय जायो? जोङो बे जायफोर लेबार श्रेणी होनदों जोंनि गाइडलाइन हिसाबै जायफोर गरिब सोरबा फिसा दखान होनानै सोलियो, सोरबा मैगं फानो, सोरबा लेबार मावो, बेबायदि केटेगरि बेबायदि श्रेणिनो जोङो नैबे अनसाय बिथांखिखौ होनाय जादों। बावखुंग्रि बियाबनि इउपिपिएल दलआ देग्लायनि 2025 बा 2025 मायथाइनि जे बिटिसि बिसायख'थियाव जोङो इउपिपिएल हिसाबै जों गोबां जों खामानि मावदों। जोङो टप टु बटम जेरै हाइकमान्डआ अर्डार होदों बे अर्डार मथे खामानि मावनायाव जोङो जथेस्थ' जोङो इउपिपिएलआ गोख्रों जाबाय होननानै जों बुंनो हायो। मानोना जोङो गामि गामि न'खर न'खर जोङो थांनानै जोंनि सरकारनि माखासे आसनि आरो जोंनि पार्टिनि जे माखासे मावनो गोनां उद्देश्य थांखिफोर जों बेखौ फोरमायनानै जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों। बेहाय रायजो राजाफ्रा जथेस्थ' गोजोननाय मोनदों आरो जोंखौ जथेस्थ' सहाय खालामदों, सापर्ट खालामदों, मदद खालामदों। बे हिसाबै जोंनि जे मोनसे पार्टिनि मोनसे डाटा बादियै जोङो जथेस्थ' जोंनि सापर्टार जों मोनबाय आरो बे हिसाबै जोङो 2025आव जोङो बावखुंग्रियाव इउपिपिएल हिसाबै जों देरहासार जागोन होननानै जोङो बुंनो हायो। थारैनो एमसिएलए दनेस्वर गयारिनि आखाइनिफ्राय बावखुंग्रि बियाबखौ उदां खालामनो हागोन नामा इउपिपिएलआ? दनेस्वर गयारिखौ जों हायो। जोङो दनेस्वर गयारि हिसाबै जोङो बिथांखौ जोङो खामानि मावनायखौ नुदों। बिथाङा जेरैबायदि सिगाङाव मावोमोन, बेरायोमोन, बेबायदि मावनो हायाखै, बेबायदि बेरायनो हायाखै आरो दिनैनि बे 5 बोसोर इउपिपिएल सरकारनि 5 बोसोर बिथाङाथ' बिपिएफ हिसाबै एमसिएलए बिर'धि पार्टि हिसाबै रायजो राजाफोरा जेरै लुबैदों बेबायदि बिथाङा सुफुंनो हायाखै।
जथेस्थ' रायजो राजाफ्रा BPFनि MCLA दनेस्वर गयारिखौ दुखु मोननाय दङ। बिथांमोना जेरैबायदि सहाय मोनोमोन बेबायदि सहाय मोनाखै जोंनो बेखौ फोरमायदों। बे हिसाबै दिनैहाय जोङो दनेस्वर गयारिखौ एबार फेजेननो हायो बा फेजेननो हागोन होननानै जों बुंनो हायो।